लोगोफोर गामिनि सासे फंबाय जानायनोहाय हाबानि माखासे माबाफोर बायनानै हैनो होननानै फैबाय नै दैमागाव हाबफैदों बेंगलरनि आंबो सानदों लानांगौ लानांगौ बिबारखौ बेखौनो नायनोसै Hello guys, welcome back to Pitanki Vlog channel. Actually जोङो बेंगलराव फैनानै दायो सासे फंबायनि हेपि एनिभार्सारि जानो थांनो नागिरदों 6 year old जाबाय बिस्रा बिया जानानै बिथाङानो जाहैबाय चिरां जिल्लानि सासे हेन्डसाम साउथ इन्डियानि मुभि एक्टरफोरजोंहाय सिनायजानो हादलायनाय सासे एक्टर नोंथांमोनहा आं बिसोरखौहाय दिन्थिलांनाय जागोन दा दिन्थिथ'नाय नङा जेब्ला स्पटआव सहैगोन अब्ला बार्थडेआवहाय दिन्थिसिगोन बेरायलाबो बेरायख'नो हायै जायगा हर सान बेबायदिनोसै लामाया नायलांबाय थादो जोङो बार्थडे माने हेपि एनिभार्सारिसो बिथांनि हाबाया 6 year जाबाय ओंखायनो दा मोनसे गावसिनि 6 year जानायनि खुसियावहाय मोनसे प्रग्राम बानायदों बेयावनो थांनो नागिरदों जोङो मेन लामानिफ्राय हाबनायसै नै मिस्टार एक्टरनि रुमाव थांनोसै दायो गिदिंबाय ओरैहाय नै बा मार्केटआ नायनै माबायदि मानसि गारिफ्राबो ट्राफिकआ जोबनो गैया ओरैबायदि ट्राफिकआ जेरावखिया थाङा मोनसेबो खुला लामाखौ मोननाय नङा नोङो बेंगलरावहाय कम्पाउन्डआव हाबफैबाय नै बे ससे दंबावो मोनहैनोहाय बारा गोजान गैले जास्ट 200 मिटारनि लामा दंबावो बिथाङा ओरैबायदि गोजौआव थायो दा नायलांब्लानो जाबाय नोंसोरबो फाइनालि जोङो नैबे सासे फंबायनि न'खराव सफैबाय दा जों नैबेयावहाय सासे माने फंबाया गावसिनि हेपि एनिभार्सारि 6 yearनि मोनसे प्रग्राम बानायदों बेयावहाय जोङो थांनो नागिरदों नोंसोरबो नायलांबाय थाब्लानो जाबाय दा जोङो नैबे गोजौआवहाय गाखोनायसै नै बिल्डिंआ बेनो नै बेनिफ्राय लानानै ओरैहाय नै 3rd floor बा 4th floorसिम दङ बे बिल्डिंआ नायलांबानो जाबाय बे जोंनिया फुराना बिदाया आंथ' बिदायानोसो लिंखायो फैबाय थादों औ गाखोनायसै एसे खोमसि जाबाय नै जोङो गाखोलांनायसै नैबे सिरियावहाय लाइट गैया हिसाबै एसे मारै खबरफ्रालाय ओइ बिदिनोसै नै दे गोलोमनायसिमबा माथो गोबावसिमोनलै नुयिया गासैखौबो बे एसे मेथाइबो खननो बिथाङा फिसाया होननाय हिन्जावा नैबे नायदो नै हेपि एनिभार्सारिनि एरेन्ज खालामदों माथो बिलुनाखौहाय आंनो थाग्रोनोसै नामा नै बेलुनावहाय एसे खोमसि नुयो नायदो नै बिराद मोजां साजायदों बेलुनजोंहाय गोजाया लाबोदों ओरैहाय नै नायनानै लाब्लानो जाबाय नै अमा बेदरना सान्दुङाव फोराननायनि जाहैदों जा मोजां जाथावथाव बेबायदि साफा बानायग्राफ्रा नै केमेरायावहाय बारा स्रां नुयिखाय बेयावनो होना होबाय नै मानसिफ्राखौहाय संग्राफोरखौ नायना लादो आइडियावहाय चिरांनि गोजाखा दां ना मा नाम फंबाय ने मोनथाय केमेराया बारा लाइट नुयिखाय
सोर फैयो नायनोसै दे Iya, apa itu deh? Ready जाजोबखाबाय नै ना बोथोर दे ओरैहाय बायदों साया नांदों रेडि बानायजोबखाबाय मानसि रग'नायदों दासो ओंखाम जादों नै ओंखामा मोनबाय नामा आरो लोगो मोनफैफिनबाय बिराद गोबाव माने 2 मास 3 मास सान जाबायमोन दां 3 मास खाबाय आदम फार्स्टआव गामियाव फैना दे मोजां दा औ मोजां दा फंबाय दे आसा लोगोफोर दिनैहाय जोङो नैबेयावहाय फंबायनि न'खरावहाय फैदों मानो फैदों बिनि सोमोन्दै नैबे फंबायानो खोन्थागोन बिनिफ्रायनो नोंसोर खोनासंनानै लाब्लानो जाबाय अब्ला दिनैहाय मेन उद्देश्यआनो जादों एनिभार्सारिनि थाखाय माने दिनैहाय 6 इयार्स कमप्लिट जाबाय बिनिनो दिनै माने एनिभार्सारि मोनसे गिर्जा लादों बेजोंनो माने खुसिनि गासैबो गिर्जानि मानसिफोर फैबाय दा बेनो माने गोसोखांथि आरोखि ना जोंनि हाबा जानाया 2017 फेब्रुवारि 21 आव दा नै दा 21 फैनाय लोगो लोगो 2023 6 इयार कमप्लिट जाबाय आरोखि ना बेनो आरो जोंनि दिनैनि प्रग्रामा रोजा रोजा हामबायनो बिथाङा गावनि माने हाबानि गोसोखां सानखौहाय रंजा खुसियै दिनै मोनसे फिसा पार्टि खालामदों ओरैबायदि रंजादों जानो हागौ बिथांनि गोसोआवहाय नायदो नोंसोरो नै आरो बिनि बेवहायफ्रा बेयाव गैया देलायहैदों होननानै बुंदों आरोना दा उनावहाय फैबाय होनना बुंदों ओरै फै खोन्थादो दे नै बेवहायफ्रा बेनो दे फोरमायदो मानो देलायदों जा मोजां देलायदों देलायनायालाय नै आंनि दिनैहाय मा होनो हाबा जानानै 6 इयार्स जाबाय बिनि थाखाय बे 6 इयार जानायनि थाखाय लाजियो नै 6 इयार जाबाय बिनि थाखायल' होननानै थाबाय बेसेबां खुसि जादोंथाय गावसोरसो मिथिगौ आरोना जों खोनाबाय नैबे बिनि नामा जाहैबाय बेवहायनि नामा जाहैबाय दिबिका आरो दहायनि बिनि हौवानि मुङा रेडियान बसुमतारी नामा ने जों खोनाखाबाय रेडियान बसुमतारी आरो दिबिका बसुमतारी बिसोरा माने हाबा जानानै 6 इयार जाबाय आरोना बिनि थाखायनो मोनसे एनिभार्सारि खुंदों दायो जों बेयावनो फैदों दा जों बेयाव जानाय लोंनाय माखासे प्रग्राम बानायदों बेखौहाय जानानै थानाय जागोन नायलांदो अब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासे दिनैहाय जि एनिभार्सारि माने आंनि खावलायनाय बायदि दिनैहाय माने जि प्रग्रामावहाय जायफ्रा आंनि थाखाय बयबो नुजाफैनो हादों बेवहाय आंनि थाखाय जोंनि नेचारेल खृष्ट अनजाग्रा साफ्रोम सिबियारिखौ आं बयखौबो हामबाय होयो बेनो आंनि उनावहा दिनैहाय गोजान जायगानिफ्रायब्लाबो टाइमखौ होनानै गावबा गावनि समखौ दोननानैहाय बे आंनि न'आव फैनानै बेबायदि रंजाथाव माने मेहेर गोनां खालामफैनायनि थाखाय आं हाजासे हामबाय होयो आरो जोंनि पास्टर सार सानैखौबो हामबाय होयो आरो आंनि बुंनांगौआ बेनो जोंनि जिउआ दानो दं दानो गैया माने बुंनो हाया जोंनि जिउआ माला मा जागोन दिनै इसोरा जोंनो सम होदों दिनै जोंनि जिउआव जि बेबायदि समखौहाय मोजां बेबायदि होनायनि थाखाय आरो बेजों लोगोसे दिनै जेनाखि जों गोजान जायगानिफ्राय दिनै बेंगलराव दंफैयो थेवब्लाबो दिनैहाय जि एनिभार्सारिखौ आं खुंफुंनो हादों आरो बेजों लोगोसे न'खरनि बिमा बिफाखौ दोननानैहाय आंनि असे बिदा बिबाजै माने बिमा बिफाफोर बायदि बेबायदिनो जोंनि खौसेथि ज' जानो हादों आरो बेजों लोगोसे दिनैहाय हामबायबावो बेजों लोगोसे दिनै जोंनि जेनाखि जि
প্রভু যীশু তুমি মহান জীবিত ত্রাণকর্তা সকলের সৃষ্টিকর্তা পরম পরমেশ্বৰ পিতা তোমাক ধন্যবাদ দিওঁ আজিৰ এই সুন্দৰ সময়ত সন্ধিয়া সময়ত প্ৰভু যীশু বিশেষ কৰি আমি প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ আমাৰ ব্ৰাদাৰ ৰিডিয়ান আৰু দীপিকাৰ কাৰণে বিশেষ কৰি প্ৰভু যীশু তেওঁবিলাকে যি তেওঁবিলাকৰ 6 বছৰীয়া যি ৱেডিং এনিভাৰ্চাৰী পালন কৰিছে প্ৰভু যীশু প্ৰভু আমি প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ প্ৰভু ঈশ্বৰ তুমি আশীৰ্বাদ আৰু সকলোবিলাকৰ লগত তুমি থকা এনে আমি প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ আমাৰ বিশেষ প্ৰাৰ্থনা ৰেডিয়ান আৰু দীপিকাৰ কাৰণে প্ৰভু যীশু তেওঁবিলাকৰ মেৰেজ লাইফৰ কাৰণে প্ৰভু যীশু তুমি আশীৰ্বাদ কৰা এই লাইফটো যেন তেওঁবিলাকৰ প্ৰতিশ্ৰুতি সদায় মনত ৰাখে আৰু তেওঁবিলাকে ফলৱন্ত হয় প্ৰভু এনে আমাৰ প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ फिटिङ न बार्डे पनि हुँदैन बार्डे टिभी जेबो नङा होमबाबो जों बार्डेखौनो माबागोन ए प्लास बार्डे भयो नामा औ दे बोथोर माबा आं खेबसेनो थिगानोमोन जाम्बा जाबाय माने फट' लालादोंमोन ना गायखौ जाबानो जौ जालाया दा दे थिगानो बिराद मोजां जोंना दे नों दा सिगाङाव बाहागो दंखाय दे बोसोर बार्डे खालि ना Happy birthday to you. Happy birthday to I didn't know that. Wah, boleh deh. Unai jangan deh. दे एबार नोंसोर सानै जाथोंसै दे सानै जादो दे आरो भिडिअखौ खालामाखै रावबो सानैजों खोमोदो दे सानैजों खोमोदो दे खादो दे सानैजों भिडिअखौ उडो दे बिजायबाय बेवाइफोरलाबो होनायसैलै Master, very favorite episode. One minute. Hey, Ridian. Bro. Dede. Apa? Okay. Mana nama Dibika? Dede. Ada seperti apa? Sesuatu. Ini. Dede, kusum dia. Dapat. Oh, Rana udah nama.
दानिया फैदो लोगोफोर फैयै लास्ट कमेन्ट जानायनि सम सफैबाय सोर माबायदि सोयो सोर माबायदि सोआ बेखौ नायदो सोर मा रानो सोर मा राना बेखौहाय नायदो दानिया ओरै बिनानाव इयो आंनि सिस्टार सिनाया दे इलाय हिनजाव गोदाना एबार जानायनि नायदो सोर माबायदि खुगायाव सोयो रेडि जाखाबाय बेखौ उठासो लाबो गाइस नै फाइनालि जोङो दा ओंखाम जाबाय बरियाखा मैथाजों ना गोरानजों कबि आलु केबेज पटेट' चिकेन कारि नै आरोबाव आं लायजोबबाय दानो आसोला मोजां होन मोजाङै केबेज अनियन ओमफ्राय गोथावथार ओमफ्राय गोसोम नुदों ना गुफुर नुदोंथाय गोसोम नुदों ना गुफुर नुदोंथाय आंखौ नै फासखौ खालामरा आदसा एसे लांबावरा बांद्राय गिदिर नुयो दे रानदों नै जानायनि सुरु खालामबाय आयै जानाया जा गोथाव संदों संग्राफ्रा बाजाया सोलायखोमादों ना बारा सिरि हरोलाय बुजुफुंलायबाय फाइनालि बेंगलराव फैनायजों लोगोसे हाबानि गोसोखांनायनि प्रग्रामाव फैनानै जाफैनो मोनबावबाय नै भिडिअ'जों अखा हाखादों दै लोंग्रादै सोरबा गोसोखांदोंलै एक्सफोर दै लोंदै मा होनदोंमोन जास्ट जकिं अके हिनजाव खाथियाव दंखाय जकिं गाइस सानदों नोंनिसो दिनै दिना मोजां जाखायो प्रकाशआनै जाया जायोरा गावनि उदैनि थाखाय ओरै जिरायदों बिनि एक्सआ जिरायदों नै एक्स दङ 41 मानि दङमोन दे मोजां होन दे लोगोफोर दायो फंबाय रेडियाननि मोनसे हाबानि एनिभार्सारियावहाय फैनानै गोसोखांनाय दिन हिसाबै फालिदोंमोन बेयाव जोङो दा नै ओंखाम जाबाय दहायनिफ्रायनो रंजाबाय दायो नै मा ओंख्रिफ्रा खिथा बेयो जाहैबाय मैथाजों ना गोरानजों ओमफ्राय नैबे दाउ बेदर अमा बेदरबो दङ नाथाय आंनि दामफोरा मालाबा फास्टिं थानाय जायो अमानि ओमफ्राय नैबे कबि ओमफ्राय आलु ओमफ्राय नैबेवहाय सालादबो दङमोन नै सालाद दङ माने कबि गाजर ओमफ्राय मा होदोंमोनथाय बानलु दं जिखिजा थाइबेंबो दं आरो केबेज ओमफ्राय केरेट बरिया गोथाव बेखौहाय बानायदों बिथाङा फंबायखौ हाजासे हामबायनो बेफोरबायदि जाहोनायनि थाखाय दा नै जोङो मा होननानै बुजायबावनो जाहोग्रायाबो बोरै थांखो जोबोद गोजोननाय थाबाय ना जोबोद गोजोननाय थाबाय बेबायदि जोङोहाय जाहोनायनि थाखाय दायो जोङो बेखौ जाखां लोंखां थांफिननायसै स' गाइस जुदि नोंथांमोना भिडिअ हगारनायनि थाखाय मोजां मोनदोंब्ला आंनि नैबे फिथांखि ब्लग चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामलायनानै होदो जेन' आरोबाव नेक्स्ट भिडिअआवहाय आङो बिनिफ्राय साबसिन नोंथांमोननो होनो हानाय बायदि बिथांनि भिडिअखौ आरो बेबादिनो मोनजाबाय थाबावथों साबस्क्राइब खालामनानै हो बाजैयाबो ओंखाम जादों ओरैहाय दे अमा बेदर ना दाउ बेदर दाउ बेदर नोंलाय माथो जादों नोंलाय अमा गोथाव मोनाङा नोंलाय बर'फोरनि संनाय गोथावालाय जाखागोन रेडि आरो फिडबेकआ मोजां ना बरिया दे जानो सार Ready?
बेस्राफोर रानना होयै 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 नै दासो जानो बाहार मोनदों लादों ओंखाम जानो हिनजाव गोदानाबो मोनजाबावो बिदिनो ओंखाम जायालाबो सोलियो नोंथां बायदि नुलायलाङो मानसिखौलाय बांद्राय मोदोम देरबायना देलाय जाना फंबाय औ दे आदा दे मा गामिमोनलाय माबा चिरां बेंटल मा गामि बाथाबारि बेंटल बाथाबारि खोलाहा नोंलाय मा गामिमोनलाय जोङो चिराङानो आमटेका मेरला गामि दं आमटेका बिथिनि लाजिबावदों दां मा लाजिनांगौ सिख्ला मानसिया लाजियो नामा लानै सिनायखागोन गोबां मानसिफोरालाय नोंसिनि मा गामिमोनलाय खंख्राजरा नोंसिनिलाय आमटेका नोंनिलाय खामायगुरि सेंग्रा मोजां दंब्ला डिएम मारि सेंग्रा मोजांल' डिएम मारि सेंग्रा मोजां दंब्ला सेंग्रा मोजां दंब्लानो जुदि सोरबाफोर कन्टेक्ट खालामनो गोसोब्ला नै नायनानै ला आंनाव कन्टेक्ट खालामनानै जाबाय कि थांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोनहाय आं कन्टेक्ट नाम्बार हरनाय जागोन नै साख्रिवालाखा बेंगलरावहाय मावो नैबेयाव गासिबो चिरांनि गोजाखा ओमफ्राय बेनो मा बुंदों गामियाखौनो मोजां खोन्थायाखै आंथ' गामियाखौ बारा मिथिया बेबो चिरांनिनो मैस्था बाथोन मोनजाबावदोंसो गैला दा आसार दंदोंमोन दा नै होफैबावाखिसै जोरो मैथा बाथोन होनो फैग्रायाबो खुंख्राजरा जोंनि फंबाय नोंसिनि मा गामि होनदोंमोनलाय जोंनि आमटेका जमुनागुरि ए नै जमुनागुरिनि दाखालिसो थांनानै फैदों जोङो ओरैबो नै फंबाय गोजा गासिबो बुंनो थाङोब्ला गासिबो आंनि फंबायानो जाजोबो बिसोरो ओमफ्राय नै अयथासारखा जानायाव मा नाम मोनलाय फंबाय मा नाम थानांगौ जाखो नै गावनि नामाखौ बावो आरो जासिनाव बेस्थ'खा नै थगायनाङा रा जुमा बेसे अयथासार जासिखायो आमगुरिनो औ गासै चिरांनि गोजा दे गाइस नै बेयाव थानाय मानसिफ्रा नाय नै बे ओंखाम जानाय मानसिफ्रा गासै चिरांनि गोजा अदालगुरिनि सासेबो गैया बेवहाय दा लास्ट ओंखाम जाग्राफ्रा चिरांनि गोजा आरोना बेंगलराव ओरैबायदि मानसि दंफैखायो उफाय गैया फैनानै गावनि उदैखौ फिसिनांगौ बायद' जायो आरो माथो खालामनो ना जोंल' नङा हेल' गाइस एक्चुअली लास्ट फाइनाली नैबे फंबाय जाजोबग्रा मा नाममोनलाय दा मावनाय लांबायसो फंबाय सानखाङा नै जायै बेसेबां जायो नायसाय नै ओरै नायलां जाबाय नै जोबथा आरो गासिबो रायजो राजानिफ्राय बारा जायाखैलै दासो माबा आरायखि जादों एक्चुअली बेस्रा लास्ट होननानै बुंनो थाङोब्ला एसे रानना होदों नालाय ओंखायनो रानना होनायनि थाखाय दा लास्ट जाबाय आरोना रायजो राजाफ्रा जाखांजोब्बाय बांद्राय जानाय जायाखै बेलाय नै गावनि हिसाब मथे जादों जानायालाय अब्लाबो एसे बांद्रायनाय बायदि नुदों आरो आरायखिल'रा बाराङा ओरैबो नै कर्नेल फंबाया नै बेनोबो थोरसिया नायसै दाउबो अमाबो लाखादों बायदि मोनदों मोननैबो नाम्बार वान खा बेंगलरावहाय ओंखाम जानायफ्रा नायनानै लाबानो जाबाय जास्ट जकिं दै गाइस इसेबां सिरियास दासान अमाबो जायै मानसिफ्रानो खुंलबजोब्बाय बर'नि जाहैबाय बेबो लायनांगौ खोमसि खालामना होबाय दा
दासो मोजां नुबाय नै सिनायना लादो पस्ट खालि मानसियालाय एप्लाइ खालामनो हागोन आरोना बेबो पस्ट खालिखा सासे इसे नायदों हय पस्ट खालिजों बिथाङा गसाइगाव साइडनि फंबाया खालमासि हरहोगोन खालमासि खालमासि हरहैगोननो लिंहरनांगोन बेनाबा माब्ला बे चिरांनि दै बे चिरांनि औ ज' गासैबो जाखांजोब्बाय बिसोर सानैया जागासिनो दङ माने राननानैहाय लेट जानायखाय दासो जादों गाइस एसेबां सिरियास लानाङा जकिंसो दा नैबे औ बेंगलर पार्टि आरोना सिदा बुंनो थाङोब्ला BBC सार्चनिफ्राय गाइस सिंगेलखा आं बुंखाबाय पस्ट खालि होननानै खोन्थाखाबाय आङो सोरबा जुदि फसायोब्ला एप्लाइ खालामनो हागोन नैबे फिथांखि ब्लग चेनेलनि गेजेरजों क्वालिफिकेसन नांगोन ना ओरैनो एप्लाइ खालामबानो जानाय नङा सोरनोबा फसायनाय बायदि मोनदोंब्ला कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय नैबे फिथांखि ब्लगखौहाय अब्लानो लोगो मोनगोन बिथांखौहाय सासे ओरैनो बेनो खालमासि अमा जाहोनायनि खोथा बुंदों आं जादों नै बिराद खालमासि अमा जाहोनायनि खोथा बुंदों इयो खालमासि आं भिडिअखौ अब्ला भिडिअखौ दोनथ'नायसै दे औ आं भिडिअखौ बेयाव दोनथ'नाय जासिगोन गाइस जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामलायनानै होदो जाहाथे नेक्स्ट आपकामिं समावहाय आङो बिनिफ्राय साबसिन भिडिअ नोंथांमोननो हगारना होनो हानाय बायदि ओरैबो सासे दंबावोसो नै फाइनाल जोबथानायाव नैबे बेखौ नायना लादो I am also single. She also single, okay? She need the post. Everybody can apply. If somebody needs a life partner, then come to call me, and I will contact you, okay?